ओइ रायखस गुन्दा गुन्दा ना गुन्दी नोङो देफ्लेगोन नोंखौ लोगो मोनबाथाय नोंखौ हौवासाबा नोंखौ देग्लिगोन देख्रुबजोबगोन नोंनि मा बुस्थु दं। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो बांसिन फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ। दाखालि बावैसो अनसुमै ब्रह्म आब' बिथांमोना मोनसे रिल्स बानायदोंमोन। थ' बे रिल्स बानायनायखौ लानानैनो इजु बरा होननाय मोनसे फेक फेसबुक पेजआ माने बिथांमोनखौ ओरैबायदि गाज्रि फोसावो जेराव बिथांमोना हरसेयाव 10K 15K लायो बायदि माने गाज्रि पस्ट होनानै फोसावो आरोना। थ' दायो अनसुमै आब' बिथांमोना नंखाय बाखाय बिदि फोसावनायखौ लानानै जोबोद दुखु मोनदों आरो रागाबो जोंदों। थ' दायो बेनि सायाव अनसुमै आब' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायग्रोदो। माथा गरम साला सैमा फाग्ला अरजानाय नोंहा गावनि अरिजिनेल कन्टेन्ट गैया नामा? नोंनाव मा प्रुफ दं जोंखौ बेबायदि लिरनानै होनो हा? ओइ सैमा मा प्रुफ दं नोंनाव? फुंनिफ्रायनो मोनाजासिम दुखानाव थानानै एफा खस्थ' जायोमोन नामा बेबायदि मोनबा हा? नोंनि नोमा नोम्फाखौ लिरनानै हो, नोंनि बिनानाव फंबाय दङबा लिरनानै फानसाव नोङो बेबायदि। जोंखौ फानसाव नाङा मिथिबाय? बुग्लिनाय जागोन नोंखौ लोगो मोनबानो नुबानो। नों फेक आइडि खुलि बेबायदि मानसिफोरखौ बदनाम खालामग्रा ना सैमा साला। नोंखौ नोंनि जिमेलनि थ्रुयैनो नोंखौ नायगिरनानैब्लाबो बुग्लिगोन नोंखौ मानहानिनि केस होगोन जोङो साला। नोंनाव मा प्रुफ दङ ओइ सैमा? मा प्रुफ दं नोंनाव? साला जों बायदि खस्थ' खालामनानै जाग्रा मानसिखौ बेबायदि भाइरेल खालामदों नोङो फल'वार्स मोननो थाखाय। साला अमा खि जाग्रा हा? गियान गैया नोंनाव? आंनि खिखौ जाफै नोङो गियान बाराय होनोबा, गावनि अरिजिनेल कन्टेन्ट बानायनोबा आंनि खिखौ जा नोङो, होमबानिया गावनि अरिजिनेल कन्टेन्ट बानायनो हागोन साला सैमा। साला नोंहा कन्टेन्ट गैया, नोंहा गावनि फट' गैया हा? फेक एकाउन्ट खुलिनानै बेबायदि मालायफोरखौ गाज्रि लिरनानै होनो साला हारामि। डिलेट खालाम नोङो फट'आ, नङाबा नोंखौ नोंनि चेनेलखौ उराय होगोन जोङो। नाय नों मोजांब्ला नोंनि प्रफाइला फेक जानाय नङामोन मिथिबाय? नोंनि प्रफाइलाव थांनानै नाय हा? बेसेबां गाज्रि फट' दोनदों मालायफोरनि गोजा साला हारामि। बेबायदि खालामनानै फैसा खामायनो नागिरदों, फैसा लुफिया साला। ओइ रायखस गुन्दा गुन्दा ना गुन्दी नोङो देफ्लेगोन नोंखौ लोगो मोनबाथाय नोंखौ लोगो मोननांगौ खेबसे। नोंखौ हिनजावसाबा खानायाव बुद्रु नोंखौ थेर बेथेर खालामगोन, नोंखौ खानायाव बुद्रुनानै बुस्लिंगोन नोंखौ। हौवासाबा नोंखौ देग्लिगोन देख्रुबजोबगोन नोंनि मा बुस्थु दं साला सैमा। जों मबाइल चार्जिं होनोसो थांदोंमोन हा सासे लोगोनियाव, माने बियो लोगो माने बिबो साननैसो सिगाङाव आंनि दुखानाव नागिर फैनानै भिडिअ बानायनो थांखाबाय। जों सोरखौ सोंबाय थागोन ओइ नोंनि बेकग्राउन्डआलाय मा बिदिखौ सोंग्रोगोन नामा जों भिडिअ बानायनाय सिगां ना? जों लोगोफोर बिसोर थारमाने गाननाय नायदोंमोन आरो ना इन्ट्रेस्टजों थारमाने भिडिअ बानायग्रा मानसिया थारमाने इन्ट्रेस्ट जायो आरो ना। बबेबा ड्रेसखौ नुबाथाय थारमाने संजानानै इन्ट्रेस्ट नांनानै गानबाय आरो ना। इफान जेनेबा बिदि कमेन्ट गाज्रि आरो गाज्रि साननायखौ गार नोंथांमोना बेफोरबायदि नङा। आब' अनसुमै आरो खेमफ्राय मोना जों मिन्थिलायखायो आरो ना माबायदि।